जायफ्रा हाबा जाथ'वाखै इउटुबारफोरनि जायफ्रा हाबा जाथ'वाखै बिसोरबो हाबा जानांगौ बिदि आरोखि लाफानांगौ ओमफ्राय खिन्थु आं खावलायो सेंग्राफोरखौ बयबो खोनाहैजोबदोंना रायजोफोर उनावहाय खोनाहैना खोनाया सेंग्राफोरा जेसेदिननाखि सक्ति गाव उन्दुग्रा फालेंखौ बायनो हाथ'वाखै अब्लासिम हाबाखौ लाथ'नो नाङा औ सक्ति गंसेनि सक्ति फालेंखौनो बायनायनि दमा गैया बयजों हाबा लाग्रोखै न'आव उन्दुनांगौ नंगौ नामा दा बिसिबांथ' जोंना हिनजावफ्रा खारो माहाय खारो माहाय खारो हिनजावफ्रा सक्ति मोजां नङा ना बेदर मोजां जाहोनो हाया मोजां दख'ना ड्रेस गानहोनो हाया गोदोनायाव माला दाहोनानै होनो हाया आरो बेबा सक्ति उन्दुग्रा बिसिनायाबा माबायदि मा साइज नङा होमबा दा ओंखायनो आं खावलायदों सेंग्राफोर लोगो नोंथांमोन जेसेदिननाखि नोङो सक्ति फालेंखौ बायनो हाथ'वाखै हाबाखौ लाथ'नो आरोखि गासिबो नामा बिदि ओमफ्राय हिनजावफ्रा मानो खालि फिसायखौ गारनानै आं बे निउसखौ दिनै खोन्थालांसै आरोखि एसे मनिटर जिखुनु निउस चेनेलाव बर'फोरनि निउस चेनेलाव हिनजाव खारनाया सानसे खनसे होखायो आरोखि सम सानसेबा आरो सानथामजों खनसे होखायो उमुक जायगानि उमुक जिल्लानि उन्दै सानैखौनो गारनानै सोरबा हिनजाव गोनांफ्रासो खारलांबायनो मानो होनो नाङा होनोना हा खारनो नाथाय खारनो हाबानि साननैल' खारबानो जायोना नङा माने एथ' गोबाव आइयै 10 बोसोर थाबाय फिसायजोंनो 7 बोसोर 8 बोसोर मोनबाय एथ' गोबावनि उनाव मानो खारनांगौ हाबाया जेनेबा मैया दाखालि जाबाय दिनैनो खार ओमफ्राय मा फिसायखौ सिनायनो एथ' 10 बोसोर नांलायगौ आरोखि सानयाव बुजाबा बिराद बुजिया सानयाव बुजिया गोमोन सानयाव बुजिया फैगौ नाय जा गाज्रि खोनाबाय फिसाय गोनां माबा हिनजावफ्रा गुबुनजों खारनाय आरोखि ओंखायनो खारनो नाङा ओमफ्राय खारहोनायखौ माबोरै बन्द' खालामनांगौ आं एसे मुलि होलांनो नागिरदों हौवाफोरखौ माने हिनजाव गोनांफोरखौ आरोखि आं एसे रजा दंबो नालाय मानसिया हौवाफ्रा मानो हिनजाव खारजायो बेखौ एसे खोन्थाखाबाय आं मोनसे गिदिर जाहोन दं बेखौ खारहोआलासिनो होबाय थानो हायो आरोखि मुलिखौ खोन्थानोसै मुलिया ओरैबायदि रायजोफोर हिनजावफ्रा जेब्ला आहार जाफुनाय गथ' थायोना होमब्ला खारा खारै बबेबा जायगायाव उन्दै आहार जाफुनायखौनो गारना खारबाय मानसिनि गथ'खौ अन्थाव बाथाव बिदिनो खोनादों खोनायाखै जाहा स्त्री सारा फैनाय थांबा खारा हिनजावफ्रा उन्दै बिदि 3 मास 4 मासखौ गारना खारा जेब्ला फिसाया 5 बोसोर जायो 10 बोसोर जायो होमब्लासो गारना खारो ओंखायनो आङो हौवाफोरखौ खावलायदों हिनजाव गोनांफोरखौ जुदि नोंनि हिनजावा सोरबा हौवाजों सिरि लिंक लानायखौ नों एसे थाल मोनदों बै समावनो फिसाखौ सानस्लाबाव
아이고 nggak bisa karena kesulitan sih dia ada kehuapra jadi kau tuker nih kan aku lana karatu sih जुदि नोंनि हिनजावा सोरबाजों एसे फनाव माबायाव ओरै एसे लिं नोङो थाल मोनदों ओइ समावनो फिसाखौ सासे लाबाव फिसा सासे खांनायाव गैयाबाबो 3-4 बोसोर नांगौ सानै लासेयाव बार जुदि खारहां माहां जादों नोंना हिनजावा सोरबा हौवाजों लिं लाबावदों सानै जाबाय फिसाया बिदियावबो आखला थांहां माहां खारलाबायनो नागिरो ओइ समावनो सासे लाबाव साथाम जाबाय साथाम जाबाय दा आरो जुदि फिसा साथाम खांसेयावबो सोरबा हौवाजों रायलायबावो लाइन लाबावो ओइ समावनो सासे लाबावो साब्रै जाबाय साब्रै जायोबा साब्रै फिसा खाङोबा गैयाब्लाबो 15-16-20 बोसोर बेस्थ' जाबाय बियो फिसा खांनायावनो होमब्ला ओइ बेवहायफोर होमब्ला मा समाव खारगोन बियो फिसा खांनायाव बेस्थ' थाबाय थायोबा ओइ बयबो लानो नाङा दे जाहोनो हानाय फोरोंहोनो हानायनि खोथा थायोना आंना हिनजाव खारनोसैलै लानोसां सानै लाबावसां बिदि दाखारलाबाय जाहोनो हायोबा फोरोंहोनो हायोबा ला आरोखि दा बिदि खारनो नागिरोना हौवाफ्रा बे फिसा जौ गोनांखौ मालाबाबो लाना खारा खारो नामा खारो साब्रै गोनां खारदों साब्रै गोनां खारदोंबा सासे लाबावनांगौमोन बियो साबा जै खारहां जाबाय लानांगौ साब्रै गोनां खारदों मेलेजेबोल गथ' साब्रै गोनाङा होमब्ला बे गथ' साब्रै गोनां खायाबो जुदि खारहां माहां जादोंबा ओइ समावनो सासे लाबाव साबा आरो साबा लासेयावबो जुदि खारबावनो नागिरो सासे लाबाव खारनायखौ बन्द' खालामनांगोन ना बेनो आरोखि मुलिया नायलाय खोमाखाबाय गावस्रा बिदिसो नुलायबाय बिसोरो